हांख्रायनायाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला आनडिभाइडेड आरो आथिखालाव आलादा आलादा मोननै जिल्ला बे जिल्लानि सिङाव थानाय जोंनि मेलेमजिबि आरो बारग' एबसु बर' थुनलाइ आफाद बारग' बिएलटि बारग' एनडिबि बारग' एक्स भलन्टियार फर्स जथायै जोङो बिथांमोनखौ हांख्रायदों मेलेमजिबि बिथांमोनखौ आरो कारना जाबाय जे बिटिआर गोजोन गोरोबथानि जिफोर दफा दङमोन बे दफाखौ आखरे आखरे मावफुंनांगौनि थाखाय सनितपुर आरो बिश्वनाथ गहपुरनि सिमुलुगुरि बा लखिमपुरनि पार्शियेल मोनसे जि सार्कोल बे एरियासिम जि सोसननायनि जि बाथ्रा बे बाथ्रानि सायाव जोङो खोब स्पष्टयै रायजो राजाजों जों दिनै रायलायगोन आरो अलरेडि बेनि सायाव सावरायनाया सोलिगासिनो दङ जे 60टा गामि गिबि मन्थ्रि बिथाङा 26 जानुवारियाव फोसावदोंमोन बिनि 41टा गामिल' सोसननाय जाबाय 19टा गामिखौ दाबो सोसननो आद्रा दङ आरो जोंनि दाबिया 60टा नङा जोंनि दाबिया जाबाय 600-700 जिखिनि बाउन्डारि कमिसननो जों होबाय बाउन्डारि कमिसना आसाम केबिनेटआव हरगोन रिकमेन्डेसन आसाम केबिनेटआ एप्रुभेल खालामनानै राज्यपाला नटिफाइ खालामनांगौ आरो 2 नभेम्बराव राज्यपाल बिथाङा नटिफिकेशननि गेजेरजों 41 गामिखौ सोसननानै उदालगुरि जिल्लायाव मार्च खालामनानै होबाय दा बे 41 गामिखौ सोसननायनि उनाव दानि बे परिबेसाव बेखौ सेटेलाइट काउन्सिल बादि नुदों खिन्थु 6 सिडुला मालाबाबो सेटेलाइट काउन्सिल जाया 6 सिडुला जाबाय कन्टिगुवास आरो कम्पेक्ट एरिया दा बेखायनो 3082 खान जे बिटिसिआव बा बिटिएडिआव दङमोन बिटिआरआव बियो दिनै 3123 खान गामि टटेल जाबाय आरो बिनि गेजेरजों जोंनि एरिया बांबाय आरो बिनि गेजेरजों थाखानाय जिल्लायाव आरो गोदानै सोसनजानाय गामिफोरखौ लानानै 60टा माने 54+6 जे 40+6 समस्ति बेखौ 54+6 60टा समस्ति दानांगोन थाखानायावबो मोनसे मोननै बारायगोन गोदान जिल्ला गोदान एरियायावबो बारायगोन आरो बिनि गेजेरजों जोंनि 6 सिडुलनि राजनैतिक जि मर्यादा संबिधानिक जि जोंनि अधिकार बेखौ आबुङै मोनफुंनायनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ बिटिआर एकर्डनि गेजेरजों थाखानाय 6 सिडुलखौ मोर आपग्रेडेशन एनहेन्समेन्टनि बेबस्था लाबोनाय जादों आर्टिकल 280 एमेन्डमेन्टनि गेजेरजों फाइनेन्स कमिसननि बेबस्था दङ आरो 3B पावार टु मेक लस बे बाथ्रानि गेजेरजों 39टा जि साबजेक्ट दङमोन एडिशनेल मोनथाम फुल फ्लेजेड बारायनानै 42 जागोन आरो एडिशनेल मोनबाया थाखानाय साबजेक्टआव बेयो एडिशन जागोन दा बे बाथ्राफोरखौ लानानै जों दिनै गोथौयै आरो गुवारै सावरायगोन गुबुन मोनसेथिं एकर्ड इमप्लिमेन्टेशननि बेलायाव जोंहा एनडिबिनि जि केस उइथड्रयेलनि मेटार बे प्रक्रिया सोलिबाय थादों खिन्थु लेहेम जादों जों सरकारखौ नारसिनदों 30 नभेम्बरनि जि दिल्लीनि जइन्ट मनिटरिं कमिटि दङमोन बेयाव जों सरकारखौ प्रेसार होदों आरो हाइनियास केसखौबो उइथड्र खालामनो थाखाय बिथांमोना प्रसेस खालामदों होनना खिथादों रिहेबिलिटेशननि बेलायाव 4203 मोनबाय 667 मोनबावनांगौ दङ बिनि एप्रुभेला जाबाय खिन्थु फैसाया रिलिज जायाखै दा बेखौ लानानै जोंनि एक्स एनडिबि बिथांमोना खुद्रिनायाव फोरमायदों डेफिनेटलि जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांगोन आसाम सरकारा गोख्रैनो बे फैसाखौ रिलिज खालामनांगौ आरोबाव जिखिनि मार्टियार परियाल 201नो होबाय 25 जननो होबाय 337 आरो 59 दङ बिथांमोननि फैसाखौ रिलिज खालामनानै होनांगौ लोगोसेनो आद्रा थानाय मार्टियार परियाला फैसा मोननांगौ दा दुलाराय बर' फरायसा आफादा क्लियार हाग्रायाव थानाय बर'फोरनि थाखाय फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों लेन्ड एन्टाइटेलमेन्टनि जि बेबस्था बियो 5000 परियालनो दासिम होनाय जाबाय खिन्थु आरोबाव एनादार 19000 दङ ढेकियाजुलि आरो माखासे नोङो गहपुर माने बिश्वनाथ समस्तिपुराव बिनि खामानिया एसे आवगायदों नाथाय सारिदुवार जि एरिया बा दानि न'दुवार आरो सिगांनि सतिया बेयाव सासे एमएलएआ बादा होनानै दोनदों खुनु कारनाव जों बेखौ गनाया आरो बिथाङा जेसेबां बादा होआ मानो सरकारा बाध्य आरो आयेन बादियै हा होनायनि खामानिखौ मावनांगोन दा बेखायनो जोङो बे बिथिंनि सायाव सावरायगोन सिंगल टिचार जिर' टिचार टेट एपइन्टमेन्ट जानांगौ जोंनि स्कुला फरायसा फरायसुलि खमायलांदों जोंहा टिचार गैयिनि थाखाय गार्जेनफ्रा फरायसा फरायसुलिखौ हरनायाव आख' फाख' जादों इजिएस सेन्टार 75 स्कुलाव पस्ट क्रिएसन जायाखै आसाम सरकारखौ जों दाबि होदों आरो बिथांमोना मोननै पस्ट क्रिएसन खालामनो होननानै बुंदों जायफोर गोदानै प्रभिन्सियेलाइज जानाय बे स्कुलखौ सेल्फ बेस्ड स्कुल हिसाबै माने डिक्लेयार खालामनायनि थाखाय सोलोंथाइ मन्थ्रिया खोथा होदों
बे खामानिफ्रा आखरे आखरे जानांगोन 50टा मडेल हाई स्कुल टि गार्डेन मडेलाव गायसननायनि बाथ्राया सनितपुर बिश्वनाथाव गोबां स्कुल बेयाव गायसनजागोन जेराव भेन्सार गैया जेराव सरकारि स्कुल गैया गुबुन मोनसेथिं भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथनि जेसेबां हाई स्कुल एलपि एमइ दङ बे स्कुलखौ रैखा खालामनांगौ आरो जों क्वालिटि एडुकेसन मोननांगौ बे जोंनि गुबै दाबि नङा जोंनि जि थांखिया जाबाय जोंनि जि सरकारा जोंनो होनाय जि कमिटमेन्ट जे सनितपुर बिश्वनाथनि बर' इनहेबिटेड एरिया बर' मैखोम ओनसोल बे जायगाफोरखौ बे रेभिनिउफोरखौ बे भिलेजफोरखौ सोसननायनि थाखाय भारत सरकार आसाम सरकार एकर्डनि समाव कमिटमेन्ट होदों कमिटमेन्ट बायदि बाउन्डारि कमिसन दादों बाउन्डारि कमिसना गासै तथ्यखौ लाबाय आरो बे हिसाबै बाउन्डारि कमिसना आसाम सरकारनो रिकमेन्ड खालामदों आसाम सरकारा एप्रुभेल होनांगौ दा बे बेलायाव माला जागोन ना जाया बे डाउटआ डेफिनेटलि रायजो राजानियाव दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे बाथ्राफोरखौ सरकारनो जोङो फोरमायदों प्रेसार होदों आरो जों बुंदों जे जोंनि जि दाबि जोंनि जिखिनि गामि बे गामिफोरा हाबसननांगोन सोसनजानांगोन आरो आल्टिमेट सोसन जेलासिम आबुङै सोसन जाया बे समसिम जोंनि नाजानाय जोंनि नारसिननाय जोंनि दाबिया सोलिबाय थागोन दा बेखायनो जोंनि खावलायनाया जाबाय सरकारा टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ आरो जुदि टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि फिथाइखौ होगोन कारन सनितपुर बिश्वनाथाव 2.5 लाख बर'फोर दङ आरो सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा सनितपुर लकसभा समस्तियाव बा बिधान सभा समस्तियाव जेला बिसायख'थि फैदों जातीय इस्यु माहारियारि जेंना जेंसि सुस्रांनायनि सार्थआव भट होबोदों कुनु दलनि सार्थआव भट होआखै दा बेखायनो 26नि सिगां इमप्लिमेन्टेसननि कमिटमेन्ट दङ 26आव फैनो बारा गोबाव गैलिया 26आव लकसभानि इलेक्सन दङ आरो बेयाव जों बेखौनो बुंबोदों हा मोनाब्ला जोङो मालाबा भट होआ होननानै जोङो आकर्डस खालामदों एकर्ड इमप्लिमेन्टेसन जायाब्ला जों जिहेतु डिसाइडिं फेक्टर जों नङाबा रावबो बेयाव देरहानानै थांनो हाया गोरलैयै बेखायनो फैबाय थानाय समाव एकर्ड इमप्लिमेन्टेसन सनितपुर बिश्वनाथनि जौगानायजों लोगोसे जातीय सार्थआव सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा गावनि डिसिसनखौ गावसोरनो लागोन आरो बेयाव रावबो जाहाथे हस्तक्षेप खालामा बे बाथ्राखौसो जों स्पष्ट बुंदों दा आं मैया नुदों जे गोबां जोंनि माखासे दैदेनगिरि बा माखासे सकल माने दैदेनगिरिफ्रा जोंखौ माने सोंखारिफिननाय जों नुदों दा अमर सिंह ब्रह्मआ माबा माबि कमेन्ट होनाय आं नुदों खाथियाव दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा दङमोन दा बे बाथ्राफोरखौ लानानै आङो गोदानै बुंनो लुबैयाखै कारन बिथांमोनजों मा जुक्ति आरो मा तर्क होनो जोंनि खोथाया स्पष्ट आरो जों बेयाव कुनु लाखोमानाय सिखोमानाय गैया जोंहा कुनु सेकेन्ड थट सेकेन्ड एजेन्डा गैया जोंनि एजेन्डाया जाबाय जातीय सार्थ माहारिनि सार्थ बिथांमोना सोरबा पार्टिनि सार्थआव बुंदोंब्ला बिथांमोना सोरबानि व्यक्ति लाभालाभनि थाखाय बुंदोंब्ला आंहा बिनि सायाव कमेन्ट होनो गोनां गैया बाथ्राया जाहैबाय जे बिथाङा 6 सिडुलखौ सानाव फरायनानै नायदों ना हरनि सिमाङाव नुनानै बुंदों आं बुजियाखै भारतनि संबिधाननि 6 सिडुला गावनि जायगायाव मजबुतै बेयो क्लियारै दङ आरो बे 6 सिडुलनि बिथायावनो 2003नि एकर्ड MOS बायदियै BTC दानाय जादों आरो BTAD सिमा बानायनाय जादों 2020नि एकर्ड बायदियै बे MOSनि बायदियै बेयाव BTR बे एरियाखौ नमेनक्लेचार होनानै BTR सुक्ति खालामनाय जादों आरो बिनि बेलायाव बिथाङा जिफोर कमेन्टफोरखौ होदों बे कमेन्टफोरा थारैनो मिनिथाव आरो बेफोर खोथाखौ लानानै बिथांमोना माने बेबायदि डिबेट खालामबाय थानायनि कुनु जुक्ति गैया होननानै आं बुंनो नागिरो दा बेयाव रायजोफोरखौ बिथाङा मिसलिड खालामदों आरो बेखायनो दावराव देख्रेब नार्जारिया खाथियाव थानानै डिक्टेसन होदों बिथाङा गावनो थोंजोङै बुङोब्ला मोजां आरो बिथांमोना जिखिनि जोंनो जुक्ति होदों एकर्डनि सायाव 6 सिडुलनि सायाव जिखिनि अपिनियन होदों बिनि सायाव A to Z टन्न क्लियारिफिकेसन होनो हानाय जोंनियाव केपासिटि दङ केपाबिलिटि दङ आरो आङो खावलायो जे भारतनि सुप्रिम कर्टनि गुवाहाटीनि हाइ कर्टनि सोरबा 6 सिडुलनि सायाव PhD डक्टरेट लानाय डिग्री दङब्ला लिंनानै लाबो आरो फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादा जिरायगोन फारसेथिं बिथांमोना उकिल एडभकेट बिउरोक्रेट्स लानानै जिरायथों
बिनि सायाव जोङो टन्न टन्न रिप्लाइ होनो रेडि आरो बेयाव जुदि लाइभ मिडिया थायोब्लाबो जों बिनि थाखाय फेस खालामनो थाखाय रेडि दा बिथांमोना जिखौ बुंदों बे जाबाय मोनसे ट्रानजिशन पिरियड बिटिसि एकर्ड आरो बिटिसि जि मोनसे फ्रेमवर्क बिनि कुनु मोनसे दफाखौ डाइभार्ट खालामनाय जायाखै बेयाव जि समष्टि बारायनाय आरो बेयाव जि पावार टु मेक ल'स जि साबजेक्ट दङमोन बे पावार आरो समष्टि बारायनाय बेखौल'सो एनहेन्स खालामनानै आपग्रेड खालामनाय जादों बेयाव फाइनेन्स कमिसननि प्रभिजनखौ लाबोनाय जादों बेयाव 8 शेड्युलाव लेंगुवेज हाबदोंमोन 4.3 आव लेन्ड राइट दङमोन बेयाव CSB दाना होनानै जोंहा पावार एन्ड फांसन दङमोन बे गासिबो एज इट इज दङ बिदि नङा जे बिटिसिखौ स्क्रेप खालामनानै बिटिआर एकर्ड खालामनाय जादों बिटिआर एग्रिमेन्टनि कुनु सेन्टेन्स कुनु वार्डआव स्क्रेपनि बाथ्रायानो गैया बिटिसि थाखानायखौ मर माने एनहेन्समेन्ट आरो मर अगमेन्टेशन अफ एरिया पावार एन्ड फांसननि बाथ्रासो बुंदों बिथांमोना माखौ फरायदों माखौ बुजिदों ना सानाव सिमां नुदों हराव सिमां नुदों आङो बिथांमोनखौ खावलायो जे हारियाव गुलुं गुजुं खालामनाय बेबायदि माने अपिनियनखौ जाहाथे लाबोबाय थाया आरो बेबायदि डिबेट आरो बेबायदि कन्ट्राडिक्सन खालामाबासिनो जातीय स्वार्थनि थाखाय इउनाइटेडलि जोङो खामानि मावनांगौ आरो पिस आरो इउनिटिनि थाखाय बयबो आफादा ज' खामानि मावब्ला बर' हारिया जिखिनि मोनबावनांगौ जिखिनि सुस्रांजानांगौ डेफिनेटलि जोङो सरकारनो जोंनि स्ट्रेंथखौ जोङो शो खालामनो हागोन आं बेखौसो आपिल खालामो आरो बिथांमोनजों जोंहा बेबायदि नांलायनाय बिथांमोनजों जोङो जुक्ति होनाय बिथांमोनजों जोङो माने तर्क होनायनि माने परिबेस दं होननानै आं सानाखै बा जोंनि थांखियाबो बिथांमोन नङा जोंनि थांखिया जाबाय भारत सरकार आसाम सरकार जातीय इस्यु एजेन्डाखौ लानानै जोङो हासिल खालामनांगौ जोङो बिनानै दाबिनानै बिख'नानै लाबोनांगौ सोरजोंबा जोंनि मानसिजों जोंनिजों नांलायबाय थानानै टाइम पास खालामनायनि सम नङा होननानै आङो बुंनो नागिरो गोजोन्थों आधार कार्ड खोथा आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलजों जों रायलायबाय क्लियारै बिटिआरनि बिटिसि डाइरेक्टरेट अफ इडुकेसनजों रायलायबाय आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर उमेश पेगुजों रायलायबाय आरो रड मेपआ क्लियार देग्लाय HS फार्स्ट इयाराव जायफोरा आनजाद होगोन बे आनजाद होग्राफोरा जि कलेजाव थाया मानो जि हायार सेकेन्डारियाव थाया मानो फर्म फिलआप खालामनाय लोगो लोगोनो बिथाङा बर' मिडियामाव लिरनो हागोन बेनि थाखाय रावहाबो बादा गैया बिटिआर आरो नन बिटिआर बेबायदि कुनु बेयाव डिफारेन्स गैया बयनिबो थाखाय इकुवेल बेयाव बेबस्था आरो बिनि बयखौ नायनो थाखाय स्पेसियेल जन बानायनाय जागोन दा बेखायनो हायार सेकेन्डारि फाइनाल 12आथ' फैगोन बोसोरावसो जागोन देग्लाय फार्स्ट इयारा जागोन दा बेखायनो रावबो फरायसा फरायसुलिया दाउट खालामनायनि खोथा गैया गावबा गाव जायफोर बर' मिडियामाव लिरनो गोसो बिथांमोना बर' मिडियामावनो लिरनो हागोन बे बाथ्राया स्पष्ट।